हेल' फ्रेन्ड्स खुलुमबाय नोंथांमोननि न'खरा जोंनि गामिया जोंनि समाजा जोंनि बर' हारिया माबायदि जौगानो हागोन नंगौ दिनै बर' हारिया दिनै जौदों गोदोसोनानै थायोब्ला जों बर' हारिया मालाबाबो जौगानो हाया आरो जोंनि फेमिलि जोंनि न'खरफोरनि गार्जेनफोरा जुदि जौ लोंनानै जुदि गोदोसोनानै थायोब्ला जोंनि न'खरा एबा जोंनि फेमिलिया जोंनि गथ' गथाया जोंनि बेबायदि थासारिया मालाबाबो जौगानो हानाय नङा दिनै नोंगौ बर'फोरा बयजोंबो मुगैजानाय बर'फोरा बयजोंबो सोबख'जानाय बर'फोरा बयजोंबो नासयजानाय जेरावनो थाङो बर' होनब्लानो मुगैजानाय बेबायदि थासारिखौ लानानै जोङो दिनै माबायदि आवगायनो दिनै आं नोंथांमोननो फोरमायनो लादों दि 1 नम्बराव जोङो सासे गथ'खौ जोङो जौगाहोनोब्ला बेनो आखल आखुनि गोनांथि जे आखल आखुआ दिनै मानसिखौ जौगाहोनो हायो मानसिखौ मोजां होननानै सिनायनो हायो आरो बे आखल आखुआ जोंनि लागै उन्दैनिफ्रायनो बिमा बिफानिफ्राय फैनाय बिमा बिफाया जोङो आखल आखुखौ दानो होनो रोंनांगोन नङाब्ला जोंनि आखल आखुआ दाफुंनाय नङा नोंगौ दिनै बिमा बिफाया मोजां बोसोन होनो रोङिखायनो दिनै जोंनि गथ'फोरा मोजां जौगानो हाया उन्दैनिफ्रायनो सादा बिरि सिगारेट सोबनाय जों नुनो मोनो नाथाय आं नोंथांमोननो फोरमायनो लादों दि आंबो बेबायदि थासारिनिफ्रायनो फैनायखाय नोंथांमोननो आङो फोरमायनो लादों दे जोङो इयुन जोलैखौ जोङो बर' हारिनि सिनायथि होलांनोब्ला जोङो गावनि न'खरखौनो सांग्रांथि लाखिनांगोन जोङो 1 नम्बराव जोङो गावखौनो जोङो सांग्रांथि लाखिनांगोन जोङो गावनि जिबनखौ गावखौनो जोङो फार्स्ट जोङो सिनायथि होनांगोन आं मोजां होननानै आरो बे मोजां आखला मानिफ्राय फैगोन होनब्ला नोङो जेब्लानोखि सैथोथि सोलायगोन नोङो जेब्लानोखि नों सैथोखौ नागिरगोन नोङो जेब्ला नोङो गावनि हारिखौ बोखावनो सानगोन आरो बेबायदि गावनि थामोनथाखौ लानानै जोङो जौगानो सानगोन अब्लासो नाथाय जोङो बर' हारिया बेबायदि जौदों गोदोसोनानै थायोबा जों जौखौनो लोंबाय थायोब्ला जोंनि न'खरफ्रा मालाबाबो जौगानाय नङा जोंनि गथ' गथाया मालाबाबो जौगानाय नङा बेखायनो आं फोथायो आं बुङो दिनै बर' हारिया 1 नम्बर जौगानोब्ला जोङो जौखौ गारनो नांगोन आरो निसा बुस्थु गासै बिदि गाज्रि मानसिखौ खैफोदाव लांग्रा बेबायदि निसा बुस्थुफोरखौ जों गारनो नांगोन अब्लासो जोंनि न'खरा जोंनि फेमिलिया जोंनि बर' हारिया बिदि जौगागोन 2 नम्बराव आं बुंनो सानो जोंनि गथ'फोरखौ जुदि जौगाहोनोब्ला जोंनि फेमिलि बेकग्राउन्ड मोजां जानो नांगोन मानो होनबा जोंनि फेमिलि बेकग्राउन्डफ्रा मोजां जाया कारना जाहैबाय न'खरावनो दावराव दावसि बिजावजालि बिमा बिफा आरो बिथिं गथ' गथाय नांलाय खमलाय जानो लोंनो गैया मानो थाखाय जानो लोंनो गैया जाखो दिनै जोंनि बिमा बिफाया मोजां नङिखायनो जोंनि बिमा बिफाया आखल मोजां नङिखायनो दिनै जोंनि जिबनाव बेबायदि दुखुथिया गोलैनो गोनां जायो नोंगौ जों नुनो मोनो नागालेण्ड मिज'राम बेबायदि स्टेटआ मानो एसेबां जौगाखो कारन बिथांमोननि न'खराव अनलायनाय दङ बेखायनो बिथांमोना जौगानो हायो जोंनि जिबनाबो जोंनि हारियाबो दिनै जोंनि खौसेथि बिदि थानायब्ला जोंनि हारियाबो जौगागौमोन आरो जोङो खौसेथि थानो नाजानांगोन अब्लासो जोंनि बर' हारियाबो जौगागोन आं नोंथांमोननो बिबुंथि लाखिदों दि दिनै जोङो गावनि गथ' गथायखौ जुदि मोजां बोसोन होलाङाबा दिनै गावनि गथ' गथायखौ जोङो मोजां फोरोंलाङाब्ला दिनै बर' हारिया जौगानाय नङा कारन जोंनि बर' हारिनि गथ' गथायफोरखौ जों नुदों गोबाङानो डेनड्राइड सादा सिगारेट गासैखौबो जानायखौ जों नुनो मोनो बेखायनो आं फोथायदों रायजो राजा नोंथांमोन दिनै आङो सासे उन्दै जानानैब्लाबो आं नोंथांमोनखौ गुरैयै खावलायो दिनै बर' हारिया जौगानोब्ला जोङो बेबायदि मोजां खामानिफोरखौ जों मावनांगोन मोजां गोसो होनांगोन जोङो गासै लाइफखौ जोङो बर' हारिनो गथायनांगोन आरो बर' हारिनिल' नङा गावनि जिबनखौ जोङो मोजां खालामनो सांग्रांथि लानांगोन थेंक्स आं नोंथांमोननो बेखौनो फोरमायनो लाबाय दि दिनै नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक साबसक्राइब आरो आंखौ एसे जौगाहोदो नोंगौ आंबो दिनै मोनसे गैजारोङि न'खरनिफ्राय फैनाय बेखायनो नोंथांमोनाबो आंखौ हेल्प खालामोबा आं गोजोनगौमोन